बेयो फेलार जागासिनो दं। आसाम स्टेट बा आसाम स्टेट सरकारजों लोगोसे आसाम State Text Book Production and Corporation लिमिटेडजों लोगोसे सर्ब शिक्षानि, आं दाखालि बावै जों दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे टिमा थांनानै सर्ब शिक्षानि डाइरेक्टरजों लोगोसे आसाम Text Book State Production and Supply बे बिसिनि आफादजों थांनानै, जोङो मेनेजिं डाइरेक्टरजों थांनानै, जों चौधुरि आरो बिथांमोनजों थांनानै जों खोथा रायलायहैदोंमोन। बिथांमोना जोंनो बुंदोंमोन जे एबार सिन्था गैया, जे निउ एडुकेसननि जे सेसन जायनि सिगांनो बिथांमोना बिजाबखौ हरजोबगोन होननानै। दा जों बिटिसि ओनसोलाव नायबाय, गुबुन गुबुन बिजोंनि बिजाबफोरा सफैजोब्बाय 100%, बर' बिजोंनि बिजाबा सफैयाखै। दा ओंखायनो जोंनि डिमान्डआ, नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि डिमान्डआ बेनो जे निउ एकाडेमिक सेसना 2 थारिख जानुवारियाव जागोन। बिनि सिगां जुदि बिजाबा जुदि सफैयाबा जोङो आसामाव नांगौ बादि डेम'क्रेटिक जों मुभमेन्टखौ लानो थाखाय जोङो साखा फारा जाबाय। बेजों लोगोसे जोङो बिटिसि ओनसोलाव जे जोङो बर' बिजोंनि बिजाबा जुदि 100% सफैयाब्ला बा अयन' मिडियामनि, असमिया मिडियामनि, बेंगलि मिडियाम, हिन्दी मिडियामनि बिजोंनि बिजाबफ्रा 80% सफैबाय। दा बिटिसिआव 80% माने 90% सफैबाय। दा बर' बिजोङाबो जुदि 90% सफैयाब्ला जोङो बिटिसि ओनसोलाव बर' मिडियाम बिजाबल' नङा, गुबुन मिडियाम बिजाबखौ जों राननो थाखाय बादा होथ'दों। दा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जों असमिया मिडियाम, गुबुन मिडियामनि बिजाबफोरखौबो रान होआखै। चिरां डिस्ट्रिक्टआवबो जों रान होआखै, बाक्सायावबो जों रान होआखै आरो उदालगुरियावबो रान होआखै। रानैनि खार'ना जाहैबाय मानो थाखाय डिसक्रिमिनेटर रिपिटेड, माने बारे बारे बे रिपिट बिसोर जोंनो फेलार जागासिनो दङ जे बर' बिजों आरो बर' बिजोंखौ बिटिसि सरकार आरो आसाम सरकारा बिमा बाथुलजों नायबोबाय थाथों। बिथांमोना जोंनो बिजाबजों लोगोसे बिथांमोना जोंनो फोरोंगिरिबो हराखै। गोबां जोंहा जेंना दं, भेन्सार स्कुलनि जेंना दं। बैफोरखौ बिथांमोना जोंखौ बिमा बाथुलनि नोजोरजों नायबोबाय थादों। ओंखायनो जों सहाया। दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइ होनायाव बर' फरायसाफोरनो जों माब्लाबाबो सहाया। बिजाब मोननैखौ लानानै जुदि जों निउ एडुकेसन सेसननि सिगां जुदि बिजाबा सफैजोबाब्ला जोङो डेम'क्रेटिक मुभमेन्ट लागोन। बेजों लोगोसे भेन्सार स्कुलखौ सरकारि खालामनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसाफोरा 2020 मायथाइनि गोदान बोसोर, गोदान मासावनो जों बेखौ जागायगोन। बर' बिजोंनि गासै दुलाराय आसामाव हाइ स्कुला 96 भेन्सार स्कुल जानानै दङ, ओमफ्राय एमइ स्कुला 250 सामथिं दङ, बेनिफ्राय एलपि स्कुला 600 सामथिं दङ। बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट आरो सनितपुर डिस्ट्रिक्टआव 99 बर' बिजोङा भेन्सार स्कुल जानानै दङ। दा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसाफोरा जों साफ्रोमबो फोरोंगुरु सार बिथांमोनखौ खावलायो आरो आसाम सरकारखौ जों नारसिनगोन आरो भेन्सार स्कुलखौ उइदाउट कन्डिसन बर' बिजोंखौ बिथांमोना सरकारि खालामनांगौ, बेखौ जों नारसिनगोन। दा जों दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जोङो फोसावबाय जे जेरैखि जाया आसाम सरकारा जोंनो बिजाबखौ हरनांगौ, बे जोंनि डिमान्ड। आरो नङाब्ला जोङो फैबाय थानाय निउ एडुकेसन सेसननि जागायनाय लोगो लोगो जोङो डेम'क्रेटिक मुभमेन्ट लागोन। बेखौ जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आसाम सरकार आरो मा होनो बेखौ जोङो नारसिन हरबाय। बेजों लोगोसे दाखालि बावै बिटिसिआव फोरनो एपइन्टमेन्ट होबाय, जों जोबोद गोजोननाय मोनदों। फोरोंगुरु सार बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट होदों, दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बरायदों आरो फोरोंगुरु सार बिथांमोननि नाजानायनि गेजेरजोंसो बर' फरायसाफोरा गुन गोनांखौ मोनगोन। दा बिथांमोननो जों साफ्रोमनोबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै कंग्रेचुलेसन जों जासिहरबाय। नाथाय बाव जोंहा मोनसे जेंना जादों, बेखौ जों बिटिसिनि सरकारनिसिम जोङो नारसिन हरनाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जे जोंहा बाक्सा डिस्ट्रिक्टआव गोबां बर' बिजोङाव बिथांमोन हाइ स्कुलाव कन्ट्रेक्सुयेलखौ रेगुलार खालामनायाव गोबां बाक्सा डिस्ट्रिक्टनि माखासे फरायसालियाव बिथांमोनहा असमिया बिजोङाव फरायनाय बा बर' भाषा रोङै, बर' राव रोङैखौ बिथांमोना बर' बिजोङाव मास्टारखौ एपइन्टमेन्ट हरदों। बेखौ जोंनि खावलायनाय जे थाबैनो बिटिसिनि इडुकेसन डिपार्टमेन्टआ बिथांमोना बे बर' रोङै मास्टारफोरखौ, बर' बिजों फरायै मास्टारफोरखौ जाहाथे बर' स्कुलनिफ्राय बोस्लायनानै बर' बिजोंनि मास्टारफोरखौ बाव टिउसन हरनो नांगौ। आरो बेजों लोगोसे उदालगुरियाव गबसा सुबा होननाय मोनसे फरायसालि दङ, बाव कन्ट्रेक्सुयेल मावबाय थानाय मास्टारफोरखौ रेगुलार होजोबनानै दा गबसा सुबा गोजौ फरायसालियाव सासेबो मास्टार गैया जानानै दङ। दा बेबादि बेले बेजेखौ बिटिसि सरकारा नायबिजिरनानै जाहाथे बर' बिजोङाव फोरोंगिरि हरनांगौ, बेखौ जों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो खावलायहरनाय थाबाय। दा जोङो गोदान बोसोर जागायनाय लोगो लोगो दुलाराय बर' फरायसा आफादा एबार 2020 मायथाइयाव दाखालि 52थि बोसोरसारि दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मायाव जालांनायाव जों गोबां जोंहा रिजलिउसन लादों। बर' बिजोंखौ गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय, भेन्सार स्कुलखौ आसाम सरकारनो नारसिननो थाखाय, गोबां पस्ट भेकेन्ट जानानै दङ, बर' फोरोंगिरिफ्रा रिटायार जायोब्ला, थैलाङोब्ला आसाम सरकार, बिटिसि सरकारा एपइन्टमेन्ट होआखै, बेखौ लानानै जों न' कम्प्रमाइज आरो बर' फरायसाफोरखौ गुन गोनां होनायाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगोन। दिनै बे बै मोननै एजेन्डा, जुन्थु बिजाब मोननै आरो निउ एपइन्टमेन्ट होनाय, बेखौ लानानै जोङो नोंथांमोननि गेजेराव जोङो गथायबाय। प्रेस रिलिजखौ जों नोंथांमोननो गथायगोन। नोंसिनि चेनेलनि गेजेरजों जों आसाम सरकार आरो बिटिसि सरकारखौ नारसिन हरबाय होननानै खावलायबाय। गोजोन्थों। बेबादि सफैयाबा जोङो। थांनाय बोसोरबो दुलाराय आसामावनो बर' बिजों बिजाब आरो असमिया बिजों बिजाबफोरखौ जों राननो थाखाय होआखैमोन, स्पेसियेलि बिटिसि ओनसोलाव। दा दाबो जुदि नायोब्ला जोङो सर्बशिक्षा बा आसाम सरकारा जोंनो बेसे पार्सेन्ट बिजाब हरदों, बेखौ आं गिबियाव फरायथ्रिना होग्रोनो सानदों। बिटिसिनिखौ गिबियाव क'क्राझार ब्लकआव थाखो सेनिफ्राय थाखो 8सिम 60% बिजाबल' दाबो हरदों, जेरावनाखि गुबुन बिजोंनि बिजाबफोरा बाव 100% जाफैबाय, 40% सर्टेज जानानै दङ। दतमा ब्लकआव थाखो सेनिफ्राय थाखो 8सिम 32%ल' हरदों, 68% सर्टेज जानानै दङ। कुसुगाव ब्लकआव थाखो सेनिफ्राय थाखो 8सिम बाव 60%ल' हरदों, 40% सर्टेज जानानै दं। गसाइगावआव एकदमबारे जिर', गांसेबो बिजाब सफैयाखै बर' बिजोंनि थाखाय गसाइगाव ब्लकआव। जोबोद दुखुनांथाव। गुबुन गुबुन बिजोंनि बिजाबफोरा गसाइगाव ब्लकआव सहैजोब्बाय गुबुन बिजोंना, नाथाय बर' बिजोंना बाव 0%, लाथिख'। बैनि फरायसाफ्रा माखौ फरायगोन फालाय? बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों जोबोद मा होनो बेखौ दुखु नांदों। बेजों लोगोसे पर्बतजरायाव थाखो सेनिफ्राय थाखो 8सिम 69% सफैबाय, 31% सफैयाखै। क'क्राझार डिस्ट्रिक्टआव क्लास 9 आरो 10, 9 थाखो 10 थाखोनि थाखाय 55%ल' सफैदों, 45% सफैयाखै। बेनिफ्राय चिरां जिल्लायाव सिदलि ब्लकआव थाखो सेनिफ्राय थाखो 8सिम 30%ल' सफैदों, 70%आनो सफैयाखै। बर' बाजार ब्लकआव थाखो सेनिफ्राय थाखो 8सिम 11%ल' सफैदों, 89% बिजाबानो सफैयाखै। गुबुन बिजोंनि बिजाबफोरा बाव 100% सफैदों। बाक्सा डिस्ट्रिक्टआव बाक्सा ब्लकआव 55%ल' सफैदों, 45% सफैयाखै। बेलगुरि ब्लकआव 89% सफैबाय, 11% सफैयाखै। गरेस्वर ब्लकआव 85% सफैबाय, 15% सफैयाखै। जाला ब्लकआव 55% सफैबाय, 45% सफैयाखै। तामुलपुर ब्लकआव 85% सफैबाय, 15% सफैयाखै। टिहु बरमा ब्लकआव 0%, गांसेबो बिजाब सहैयाखै बर' बिजोंनि बिजाबफोरा, नाथाय गुबुन गुबुन बिजोंनि बिजाबफोरा बाव 100% सहैबाय। बाक्सा डिस्ट्रिक्टआव क्लास 9 आरो क्लास 10नि थाखाय 41% सफैबाय, 59% सहैयाखै। उदालगुरि डिस्ट्रिक्टआव उदालगुरि ब्लकआव 71% सहैबाय, 29% सहैयाखै। माजबाटआव 72% सहैबाय, 29% सहैयाखै। खैराबारि ब्लकआव 69% सहैबाय, 31% सहैयाखै। उदालगुरि डिस्ट्रिक्टआव क्लास 9 आरो क्लास 10आव 40% सहैबाय, 60% सहैयाखै। बेजों लोगोसे आसामाव गासै दुलाराय आसामाव 17 डिस्ट्रिक्टआव बर' मिडियाम सोलिगासिनो दङ। सनितपुर डिस्ट्रिक्टआव बिजाबानो सहैयाखै, बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव बिजाब सहैयाखै, लखिमपुर डिस्ट्रिक्टआव बिजाब सहैयाखै, धेमाजि डिस्ट्रिक्टआव बिजाब सहैयाखै, गलाघाट डिस्ट्रिक्टआव बिजाब सहैयाखै, कार्बि आंलं डिस्ट्रिक्टआव बर' मिडियाम दङ, बावबो बिजाब सहैयाखै, मरिगाव डिस्ट्रिक्टआव बर' मिडियाम दं, बावबो बिजाब सहैयाखै। इभेन आसामनि राजथावनि गुवाहाटि डिस्ट्रिक्टआव जोंहा बाथौफुरियाव गोजौ माने गोजौ फरायसालि दं आरो गोबां जोंहा एलपि आरो एमइ स्कुल फरायसालि दङ, गुवाहाटियावबो जोंहा बिजाब सहैयाखै। साउथ कामरुपआव बिजाब सहैयाखै, गवालपारायाव बिजाब सहैयाखै, बरपेटा डिस्ट्रिक्ट आरो नलबारि डिस्ट्रिक्टआव बिजाब सहैयाखै। दा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों बुंदों जे।